स्टुडेन्टफ्रा अनलाइन पेमेन्ट खालामनो नागिरनायाव लायाखै जाहैदों बे गिदिर एमाउन्टखौ। बेयो अनलाइन जुदि पेमेन्टखौ ट्रेन्जेक्सन खालामोबा बा फैसाखौ लायोबा बिथाङा हमजागोन। बेनि थाखायनो ओरैबायदि सालु बेयाव। ओमफ्राय आं बारा बिसास खालायाखैमोनबो नालाय। ओमफ्राय बे काजलगावनिखौ खिथाबाय। काजलगावआवबो जोंहा दंखायो। सेकेन्ड पार्टि खोमथा मोसाहारि माबायदि सालु बियो, ओरैबायदि फोथायहोयो बियो मानसिफोरखौ। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर, नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ एसे नायनानै हमनो हाखाबाय जानांगौ। क'क्राझाराव ओरैबायदि मोनसे जाथाय जादों जेराव माने नंखाय फेक नार्सिं कर्स खालामनायनि मुङै इनस्टिट्युट खुलिनानै माने रां जाख्ल'नाय। बेबो जोंनि हारिनिनो मानसि, जेराव माने जोंनि हारिनि मानसियानो माने जोंनि हारिनिफ्राय नंखाय बेबायदि मोनसे नार्स कर्स खालामनायनि मुङाव थगायनानै रां जाख्ल'बाय। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा खोमथा मोसाहारि। बिथाङा काजलगावनि ब्रान्च होननानै क'क्राझाराव मोनसे नार्सिं कर्स खालामनायनि मुङै इनस्टिट्युट गायसननानै फरायसाफोरखौ नंखाय नार्सिं कर्स खालामनायनि मुङाव बिथाङा दिनै रां जाख्ल'नानै खारबाय। आरो बेनि सायाव आदा एलफ्राइड बसुमतारियाबो भिडिअ बानायदोंमोन, जेराव जोंनिनो हारिनि मानसिया माने मोनसे ओरैबायदि नार्सिं कर्स खालामनाय इनस्टिट्युट खालामदों होननानै बिथाङाबो फोसावनानै होदोंमोन। दिनै आदा एलफ्राइड बसुमतारिया जोबोद दुखु मोनदों, जेराव माने जोंनि हारिनि मानसियानो बेबायदि नंखाय फेक इनस्टिट्युट खुलिनानै जाख्ल'बाय। बेनिखायनो बिथांखौ थाबैनो हमनानै साजा होनांगौ, नङाब्ला उनफोरावबो बेबायदिनो माने खालामबाय थागोन। ओंखायनो बिथांमोननि भिडिअखौ ओरैबायदि शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो मोनथियो बिथांमोना दि बेबायदि माने फेक मोनसे इनस्टिट्युट खुलिनानै जाख्ल'दों होननानै, जाहाथे बयबो मोनथियो। ओंखायनो भिडिअखौ बयबो शेयार खालामना हो बिथांमोननि भिडिअखौ। थ' बेनि सोमोन्दै आदा एलफ्राइड बसुमतारिया फुल क्लियारिफिकेसन होनायखौ नुनो मोनबाय। थ' बिथाङा मा फोरमायदों नोंथांमोना नायनानै लाग्रोदो। आरो न'नि बिगोमा आरो फरायसा बिथांमोनाबो फंनैसो बाथ्रा बुंदों। थ' बिथांमोना मा बुंदों नोंथांमोना नायनानै लाग्रोदो। नोंथांमोनहा बे मानसिनिफ्राय साबधान जा। खोमथा मोसाहारि, बिथांनि आधार कार्डनि एड्रेस बायदिबा बिथाङा रुनिखाता भुटिनालि सालबारिनि। बिथाङा मा खालामदों? फेक नार्सिं इनस्टिट्युट खुलिदों, पिबि नार्सिं इनस्टिट्युट। बिथाङा काजलगावनि ब्रान्च होननानै बियो क'क्राझाराव खुलिफैदों आरो स्टुडेन्टसफोरखौ एडमिशन लाहोदों। बिथाङा आंखौबो बे गावनि फेक नार्सिं इनस्टिट्युटखौ आंनि फेसबुक आरो इउटुब चेनेलाव बिथाङा पाब्लिसिटि खालामहोदों। आंबो बर' होननानै जोबोद गोजोननाय मोन्दोंमोन। वाव, जोंनि बर'फ्राबो बेफोरबायदि नार्सिं इनस्टिट्युट खुलिनो रोंलायलायबाय होननानै। आरो बिथाङा गावनि बे फेक सार्टिफिकेटखौबो देखायदोंमोन। आरो रेन्ट आग्रिमेन्ट ना, क'क्राझार बे थिथागुरि खाथियाव भबानिपुर होननाय जायगा दङ, इउनिभार्सेल गेम स्टुडिअ, बिनि जास्ट अपोजिटआव मोनसे बिल्डिं दं। आरो बिथाङा रेन्ट आग्रिमेन्ट लालायलायनानै जोंना क्लास रुम गासिबो रेडि जाखाजोब्बाय, नै बेनो होननानै माने ओरैबायदि फोथायहोदों। आंबो नंगौ साननानै दे जोंनि बर' मानसि बेफोरबायदि रोंदों होननानै आङो हेफाजाब खालामदोंमोन बिथांखौ। नाथाय थाङै थुङै मा खालामखो बिथाङा? नै फ्रड खालामबाय। स्टुडेन्टफोरनिफ्राय मिन्थिनाय बायदिबा माने जेबो फर्म फिलआप गैया जादों, फर्मबो गैया, पेमेन्ट रिसिप्टबो गैया। आरो बिथाङा अफलाइनखौनो केसखौनो लानो हास्थायदों जाहैदों। स्टुडेन्टफ्रा अनलाइन पेमेन्ट खालामनो नागिरनायाव लायाखै जाहैदों बे गिदिर एमाउन्टखौ। बेयो अनलाइन जुदि पेमेन्टखौ ट्रेन्जेक्सन खालामोबा बा फैसाखौ लायोबा बिथाङा हमजागोन। बेनि थाखायनो ओरैबायदि सालु बेयो अनलाइनखौ नाजावाखै जाहैदों। ओरैनो बे थाइसे थाइनै 1000 2000 बेखौल' माने अनलाइनाव लादों जाहैदों। दा बे खोमथा मोसाहारि बिथांखौ गोख्रैनो जोंनि बे चिरां जिल्लानि फरायसा आफाद जेरै एबसु आरो बनसु, नोंथांमोनहा बे खोमथा मोसाहारि बिथांखौ गोख्रैनो हमनानै साजा होनांगौ। जुदि बिथांखौ हमनानै साजा होआबा आरोबाव बियो गोबांथार स्टुडेन्टफोरनि लाइफ एबा सोरखौबा बेबायदिनो बियो फ्रड खालामनानै बिदिनो रां लुथिबावगोन। गोबांथार स्टुडेन्टफ्रा गोरिब न'खरनि, मानो होनबा बे नार्सिं कर्सखौ एन्ट्रेन्स एग्जाम होनांगौ मोजां इनस्टिट्युटआव फरायनोबा, आरो गोजान गोजान जायगायाव थांनांगौ। जोंनि बे क'क्राझाराव गैया बेफोरबायदिया सुबिदा। दा बेफोरबायदिखौनो माने बेनिफिट लायो आरो बे फ्रड खालामग्राफ्रा। बेनि थाखायनो गोख्रैनो बे चिरां जिल्लानि फरायसा आफाद एबसु आरो बनसु, नोंथांमोनहा थाबैनो हमनांगौ आरो साजा होनांगौ। आरो आं न' मालिकजोंबो रायलायदों। न' मालिकआ आंनो गावनि बे आग्रिमेन्ट लेखाखौ सेस देखायजोबदों आरो कर्टआव आग्रिमेन्ट खालामनायखौ। आरो उइटनेसआव दङ लबेन नार्जारि, बिथाङा बिजनि बलांगुरिनि। आरो न' मालिकनि फोरमायनाय बायदिबा बिथाङानो फैफादों फार्स्ट टाइम जेब्ला न' भाराखौ नागिरफैदों, आरो बिदिनो गोदै गोदै बुंनानै फुस्लायदों
जोंना काजलगाव अलरेडि सोलिगासिनो दं बेनिनो जोङो ब्रान्च लाबोदों आरो न' मालिकआबो बिदिनो फोथायदों जोंनि बर' मानसिजों हेल्प खालामनांगोन बेफोरबायदि इनस्टिट्युट खुलिलायदोंबा बिदि साननानै माने बे न' भाराखौ होनाय जादों आरो एग्रिमेन्टखौबो खालामनाय जादोंमोन दा गैला नै खारबाय न' भारायाबो गैया जाहैदों जास्ट लाइक 10,000 होदों नोंथांमोनहा स्टुडेन्टफोरनि खुगानिफ्रायनो खोनासंबानो जाबाय माखासे बे खोमथा आरो लबेनजोंनो सानैजोंनो फैनानै खोमथा आरो लबेन रायलायफैबाय ओमफ्राय रुमाथ' मोननै दं होननानै खिन्थाबाय आङो ओमफ्राय बे माबा प्राइभेट नार्सिं केयार पि नार्सिं केयारखौनो खुलिनो होननानै माबादों आरो ओमफ्राय जोंहाथ' दा रुमा बे रुम मोननायाव ओरैनो माबा नार्सिं माबा सोलिनो होननानै जोङो होआखौनो होनबाय ओमफ्राय आं बारा बिसास खालायाखैमोनबो नालाय ओमफ्राय बे काजलगावनिखौ खिन्थाबाय काजलगावआवबो जोंहा दंखायो जों क'क्राझाराव दा सेन्टारखौ लाबोनो नागिरदों होननानै बुंबाय ओमफ्राय जोङो गोजौआव लाबासो हगारगोन दा बाहाय 6 मासखौ लायोबा गोजौआव लायोबा दा नैबाहाय 6 माससो सोलिथ'दों नालाय होननानै हगारलायनाय जादों आरो रुम मोननैखौ लानाय जादों आरो मास मोनसेयाव बेसेबांनि एग्रिमेन्ट जायामोन रुम भाराया मोनसेयाव 6,000नि 6,000 मास मोनसेयाव रुम मोननैजों ओमफ्राय सिकिउरिटि मानि बेसेबां लानाय जायामोन सिकिउरिटि मानिखौथ' आं बुरजा बिदोंमोन 50,000खौनो बिदोंमोन ओमफ्राय रिकुवेस्ट खालायथारबाय बिसोरो दा हाथ'थारा 10,000खौ लादो ओमफ्राय जों गोजौनिखौ हायोबा गोजौआव जोङो 1.5 लाखसोखौ होगोन होननानै बुंबाय आरो ओमफ्राय रुम मोनसेयाव आङो 4,000 बिदों नालाय होजोबगोनखौ होगोनखौनो बुंबाय बै समाव जों होहैनो हागोन ओमफ्राय दा दावबो 4,000 बिदोंमोन आं रुम मोनसेयाव ओमफ्राय गावसोर रिकुवेस्ट खालायथारनायखाय ओमफ्राय बर'जों बर' मालाय अननायजों आङो गावसोर रिकुवेस्ट खालायनायखाय 3,000 रुम भारा मोनसेयाव 6,000 मोननायजों होमबा सिकिउरिटि मानि 10,000 होबाय बेनोसै दा बेनोसै आरो जों बर'जों बर' होननानै अनलायदोंमोन दा थगायबाय नै ओरैबायदि थगायसुला दंसै बर'फोरनिफ्रायबो थगायबाय दाथ' 3 मासानो जाबाय मान्थलि होलांनांगौखौ गैया बेबो थाइसेबो होआखै गैया दाथ' कलबो गैला बन्द जाजोब्बाय सुइच अफ जाजोब्बाय दा रेन्ट एग्रिमेन्टबो लालायलायदों आरो नोंथांमोनहा नुनो हागोन नायलायनाय बियो फार्स्ट पार्टि सेकेन्ड पार्टि खोमथा मोसाहारि माबायदि सालु बियो ओरैबायदि फोथायहोयो बियो मानसिफोरखौ नुवाखैनो बेहाय रेन्ट एग्रिमेन्ट खालामलायनानै नाय आंखौ एडमिसन पास लानो फैनायावहाय बे खोमथा मोसाहारिखौल' लोगो मोनदों बेनिफ्राय सेकेन्ड बारावबो लोगो मोनाखै ओमफ्राय आङो जेब्ला क्लास लानो माबा बुङै क्लास लानोसै होनना बुङो ओमफ्राय बेवहाय क्लास जायैनि जोङो 3सो स्टुडेन्टफोरा माने फैनानै मारै जामारखो बेखौ रायज्लायनो जों गामिनि सासे सामारिया होननाय ओमफ्राय रजिता होननाय ओमफ्राय जोङो फैदों आरो ओमफ्राय बे समावहाय बियो बुंदों आरो खयथायाव सफैगोन होननानै जों बुंबाय नालाय ओमफ्राय बियो बुंदों माबा 2:30 आं मोनफैगोन होननानै बुंदों बियो फार्स्टआव बुंदोंमोन 11:00 मोनफैगोन होननानै ओमफ्राय 2:30 होननानै उनाव बुंफिनदों आरो ओमफ्राय जोङो नेथाबनानैबाबो जोङो नोंखौ लोगो हमनानै थांगोन होननानै बुंबाय जोङो ओमफ्राय जोङो नेबाय ओमफ्राय दाना आरो फन हरबावबाय जोङो ओमफ्राय बेयाव होनबाय बियो गुवाहाटिनिफ्राय आंनि स्टाफनि मानसिफोर फैगासिनो दङ बेजों ज' थांसै होनना बुंबाय ओमफ्राय बेयाव फैबाय बियो फैनानै बे रुमफोरखौहाय मोनफैबाय जों थानाय रुमाव ओमफ्राय बेयावहाय आङो नुबाय आरो गावजों लोगोसे सासे लबेन होननाय दंफायोमोन ओमफ्राय आं सोंबाय बेखौहाय मा नोंबो बे सारजोंनो स्टाफआव दंखायो नामा होननानै सोंदोंमोन आं ओमफ्राय बियो बुंदों औ बे मास्टारजों आङो बिनि स्टाफआव दंखायो बेजोंनो मावखायो आङो माबा बेबायदि फोरोङा ओमफ्राय आङो बे डेस्क एरि बेन्च एरि माबानायावहाय बियो बुंना होबा आं जगार खालामनानै होग्रा होननानै बुंनानै लादों।